हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ गासैबो आंनि चेनेलाव बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनखौ गासैबो मोजाङै दङ होननानै नोंथांमोननो आं दिनै इन्डियाननि संबिजिर बा जोंनि भारत हादरनि संबिजिरनि सोमोन्दै माखासे सोंनाय आरो फिननाय जिके लाना फैदों माने जेनेरेल नलेज नोंथांमोना बेखौ नायनानै लानाया गाहाम मानोना जोङो गोबां बर' सुबुङानो बेफोरखौ मोनथिया लाबानो पलिटिकेलाव गोग्गोमै बाहागो लायो बा मा होनो बिसायख'थियाव गोग्गोम बाहागो लायो जोङो इलेक्सनाव बाहागो लानायनि सिगां जों माखासे बुस्थुफोरखौ मोनथिना लाग्रोनांगौ आरो नङाबा सोरबा सोङोबा नोंथाङा जेबो मोनथियालासिनो ओरैखौ मानो बेबायदि खालामदों मादै उमुगा होनना सोङोबा जों हानाय नङा बेखायनो आङो बिनि थाखाय गासिबो बर' सुबुंफोरखौ बेखौ जाय पलिटिकेलाव बाहागो लायो जों गासिबो बाहागो लाखायोआनो बेखायनो बेखौ मोनथिना लानाया गाहाम आरो नोंथांमोना नायलांदो 1 नाम्बाराव भारतनि संबिजिरा माबोला गनायजादोंमोननो जोंनि भारतनि कनस्टिटिउसनखौ माला दाजेनामोन बा माला बाहायजेनामोननो फिननाया जाहैबाय 26 जानुवारिनि 1950 दे 1950 2 नाम्बाराव नायनि लिरनाय संबिजिर ड्राफ्ट कनस्टिटिउसनखौ माब्ला दिहुनदोंमोननो आखाइजों लिरनाय कनस्टिटिउसनखौ माला दिहुनामोननो फिननाया नाय फेब्रुवारि 1948 दे 1948 3 नाम्बाराव नाय संबिजिरनि लिरनाय आफादनि मासिगिरिया सोरमोननो संबिजिर लिरनाय समाव बिनि मासिगिरिया सोरमोन होनदों फिननायाव नाय डक्टर भीमराव आम्बेडकार दाना 4 नाम्बाराव नाय भारतनि गिबिसिन गाहाय मन्थ्रिया सोरमोननो जोंनि भारत हादरनि गिबिसिन गाहाय मन्थ्रि PM खौनो होनो दे बेखौ प्राइम मिनिस्टारा सोरमोननो जवाहरलाल नेहरू दे फिननाया गिबिसिन माने सिगांसिन फार्स्ट टाइम 5 नाम्बाराव नाय हादरसानि गिबि मन्थ्रिफोरखौ सोर समायखिरा लाहैनो हादरसा होनना बुङोब्ला जोंनि आसाम बायदि मेघालय बायदि बेंगल बायदि बिदि फिसा फिसा स्टेटखौ हादरसा होनना बुङो दे हादरसानि गिबि मन्थ्रिखौ सोर समायखिरा लाहैनो फिननाया जाहैबाय हादरसानि रायजो बेंगिरियानो बेखौ लाहैयो जाहैदों दे 6 नाम्बाराव नाय संबिजिरा जोंनि गाहाय मोन्थोरफोरखौ बेसेबां गनायथि होदोंमोननो माने मोनबेसे गनायथि होदोंमोन आरो बेसेबां माने मोनबेसे मा होनो संबिजिरा गाहाय मोनथायफोरखौ आरो दे जोंनि भारत हादरनि संबिजिरा गाहाय मोनथाय माने फान्डामेन्टेल राइट्स बे जाहैबाय मोनद' जोंहा 6टा फान्डामेन्टेल राइट्स दंना नोंथांमोना बेखौ मोनथियाबा मा होनना बुङोबा क्रमाव थांनानै नायबानो जाबाय आरो मा 6टा फान्डामेन्टेल राइट्स दं 7 नाम्बाराव नायदो हादरसाफोरनि आफादखौ मा मुंजों मिथिनाय जायोनो हादरसाया मोनफा मोनफा आफाद थायोनो बेखौ काउन्सिल अफ स्टेटखौ मा होननानै मिथिनाय जायो हादरसाफोरनि आफाद आरोना बै हादरसा लोगो नांनानै बिसोर हादरसाफोरनि आफादखौ मा मुंजों मिथियो आरो काउन्सिल अफ स्टेट्सनि माबाखौ बे फिननाया जाहैबाय नायनि राज्य सभा दे राज्य सभा जायखौ MP होनना बुङोना जों MPआ मोननै रोखोमाव थायो दे राज्य सभा आरो लक सभा बियो राज्य सभा होमबा जों दिनै मिथिनो मोनबाय राज्य सभाया जाहैबाय हादरसाफोरनि मोनसे काउन्सिल अफ स्टेट्स दे दाना 8 नाम्बाराव नाय सरकारि संबिजिरनि कनस्टिटिउसन एन्ड गभर्नमेन्ट गाहाया सोर होनदों सरकारि संबिजिरनि गाहाया सोर होनदों कनस्टिटिउसन गभर्नमेन्टनि गाहाया सोर होनदों फिननाया जाहैबाय हादरगिरि प्रेसिडेन्ट दे हादरगिरिया प्रेसिडेन्टआ जाहैबाय सरकारि संबिजिरनि गाहाय जायोनो दे 9 नाम्बाराव नाय संसदनि बबे न'खौ सुबुंफोरनि न' मुङै मिन्थिनाय जायोनो संसदनि न' थायोना हाउस अफ दा पार्लियामेन्ट बै पार्लियामेन्टनि न'खौ मा मुङै मिन्थियो होनना बुंदों बेखौ जाहैबाय लक सभा होनना मिन्थियो आं दहाय बुंखादोंना लक सभा आरो राज्य सभा थायो होननानै बे लक सभानि न'खौ सुबुंफोरनि न' होनना मिन्थियोनो हाउस अफ दा पार्लियामेन्ट दाना 10 नाम्बाराव नाय लक सभानि गाहाय दैदेनगिरिया सोरनो लक सभानि गाहाय दैदेनगिरिया सोर बा लिडारा सोर लक सभानिया फिननाया जाहैबाय गाहाय मन्थ्रिया जायोनो दे लक सभानि गाहाय दैदेनगिरिया दाना 11 नाम्बाराव नाय मन्थ्रि आफादनि गाहाया सोरनो मन्थ्रिफोरनि बे आफादनि गाहाया सोर जाहैदों गाहाय मन्थ्रियानो जायोनो मन्थ्रि आफादनि गाहाय मन्थ्रियानो जायो दे 12 नाम्बाराव नाय राज्य सभानि मासिगिरिया सोरनो दाना आं दहाय लक सभा रायलायलायबाय दाना राज्य सभा होनलायबाय राज्य सभानि मासिगिरिया सोरनो फिननाया नाय लेङाइ हादरगिरि जायो दे हादरगिरि आरो लेङाइ हादरगिरि सानै थायो बियो लेङाइ हादरगिरि 13 नाम्बारा नाय
भारतनि बिसायख'थियाव भट होनो हानाय बैसोआ बेसेबां? जों बेखौ मिथिखायोना, जोङो भारत हादराव जिखुनु भट होनोबा बेसेबां बैसो जानांगौ? 18 बोसोर बैसो जानांगौनो जों दे। दाना 14 नाम्बाराव नायनो, भारत खुंथायारि बिफाननि साख्रिखौ सोर थिसननो हायो आरो भारत खुंथायनि बिफाननि साख्रिखौ सोर थिसननो हायोनो, माने सिभिल सार्भिसखौ सोर थिसननो हायो दे? फिननाया जाहैबाय हादरगिरियासो हायो दे, प्रेसिडेन्टआसो। दाना 15 नाम्बारखौ नाय, सम्पदफोरनि गनायथि होनायखौ सोर बाहागो खालामोनो? सम्पदफोरनि गनायथि होनाय माने एल'केशन अफ रिसर्सखौ सोर बाहागो खालामो होननानै बुंदों दे बेहाय। फिननाया जाहैबाय बिथांखि दाफुं आफाद दे, प्लेनिं कमिसनासो मा होनो एल'केशन अफ रिसर्सखौ मा होनो बाहागो खालामनानै राननानै होयो दोङो दे। दाना 16 नाम्बाराव नाय, हारिमायारि फिरफिलानि गेजेराव अशक चक्रआव बेसेबां दाबु दंनो? ओरै जे बे गारि साखा बायदियाव ओरै दाबु थायोना, बे मोनबेसे दङनो? फिननाया नाय, मोन 24था दङनो दे। ओमफ्राय 17 नाम्बाराव नाय, बिथांखि दाफुं आफाद बा प्लेनिं कमिसनखौ माबोला दाजेनदोंमोननो? जों दे प्लेनिं कमिसन होननानै दहाय रायलायबोबाय, दा बै प्लेनिं कमिसनखौ मा होनो माब्ला दाजेनदोंमोन जाहैदों? फिननाया जाहैबाय मार्चनि 1950 मायथाइयाव दे। 18 नाम्बाराव नायदानानै, भारतनि 100 रांनि बिलाइयाव सोरनि मुंसाइ होनाय दं? मुंसाइ माने सिगनेसार। 100 थाखा फैसा बिलाइयाव सोरनि सिगनेसार होनाय दङनो? फिननाया जाहैबाय गभर्नर RBI दे। RBI नि फुल फर्मआ जाहैबाय रिजार्भ बेंक अफ इन्डिया। गभर्नरनि RBI रिजार्भ बेंक अफ इन्डियानि गभर्नरा होयो जाहैदों दे। दाना नायदो, संसदनि बिसायख'थिखौ सोर खुङोनो? फिननाया जाहैबाय बिसायख'थि आफादा खुङोनो दे। दाना 20 नाम्बारखौ नायनो, लक सभानि MP बिजाथि जानो खमावबो बेसेबां बैसो जानो नांगौनो? लक सभानि दे, जेरै जोंनिया लक सभानि दा सोर एट प्रेजेन्ट जोंनियाव सासे दंमोन नङा होमबा? क'क्राझारनियाव लक सभा जोंना सिटआ हिराचरनिया थांबाय नङा होमबा? बैनो मा होनो बेखौ बिनि बैसोआ बेसेबां जानांगौनो? खमाव आरो 25 बोसोरनि गाहायाव जानो मोनानो, गोजौआवसो जानांगौनो दे, 25 बोसोरनि। दाना 21 नाम्बाराव नाय, संबिजिरनि बबे दफायाव हिन्दी रावखौ मावख'आव बाहायनो गनायथि होदोंमोननो? हिन्दीखौ फार्स्ट सम माने मावख'आव बाहायजेनदोंमोन जाहैदों दे। बेसेबां दफायाव दं जाहैदों बियो? नायदो, दफा 343आव दङनो दे। माने 22 नाम्बाराव नायनो, 22आव बबे फारिलाइयाव 15था ओनसोलारि मावख'नि रावखौ सिनायथि होयोनो? फिननाया नाय, 8थि फारिलाइ दे। आरो 23आव नायनो, हादरगिरिखौ बा प्रेसिडेन्टखौ सोर समायखिरा लाहोयोनो? फिननाया नाय, भारतनि गोजौसिन बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरिनो दे, बा जायखौ बेखौ इंलिसाव होनना बुङो चिफ जास्टिस अफ सुप्रिम कर्ट अफ इन्डिया दे, गोसोआव लादो। दानिया भारत हादरनि हादरसा खुंगिरि गभर्नरखौ सोर थिसनोनो? हादरगिरि दे, प्रेसिडेन्ट। फिननाया, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ। मोजां मोनबायबा लाइक खालामना होबानो जाबाय। बाय बाय।